खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो बडलेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ उदालगुरि जिल्ला एबसुनि 44थि बोसोरसालिया जथुमानि दिनै 29 डिसेम्बराव जोबथा हाबाफारि। रौता आगंजार गामि बाथौ आफादनि रुफाथि फोरबो फालिथाया 28 डिसेम्बरनिफ्राय जागायबाय। चिरांनि लांकार दैसानि दालांनि खामानिया जागायबाय। दिल्लीयाव बदरुद्दीन आजमलनि गाज्रि आखु दिन्थिनाय हेंथायै प्रतिबाद खालामदों। गोदानै बेखेवजानाय बगिबिल दालांआव जाब्रबथायाव सासे गथ'आ गोब्राबै जोखोम जादों। बाक्सा जिल्लानि जपादं नयाबस्ति बागानपारा ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां न'-बां खहा जानायजों लोगोसे 4 सुबुंनि जिउ खहा। जनाय पुलिस थानानि सिङाव थानाय आसा होनाय गंसे हटेलाव अर नांदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि बोसोरसालिया जथुमायाव आबादारिनि सावरायमेल। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्ला एबसुनि 44थि बोसोरसालिया जथुमानि दिनै 29 डिसेम्बर 2018 खालाराव जोबथा हाबाफारि। 27, 28 आरो 29 डिसेम्बर 2018 खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजाबाय थानाय उदालगुरि एबसुनि 44थि बोसोरसालिया जथुमानि दिनै जोबथा हाबाफारि। हाबाफारि बायदियै थांनाय 28 डिसेम्बरनि मोनाबिलियाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि सावनायखौ मिरु एबसुनि नेहाथारि मुस्रि रिनजय बर' बिथाङा बेखेवलाङो। बे हाबाफारियाव आङो मुंख्लं बिथांमोननि जिउमाया जाहाथे अरायसम सोरगोआव आलारि बाथिया जेरैबायदि गोजोन आरो सोराङै जोंदों बेबायदि जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव अरायबो जोंनानै थायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरानि जेन्स बेंगा गेलेग्रा फोथाराव मैया उदालगुरि जिल्ला एबसुनि नैथि साननि 44थि बोसोरसालिया जथुमा मेलाव हाबाफारि बायदि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि रतेन्द्र दैमारि बिथाङा। आफादगिरि रतेन्द्र दैमारि बिथांजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय दखरानि आफादगिरि बिथांमोनाबो फिरफिला बिरहोनायाव बाहागो लायो। लोगोसे बडलेण्ड मुंख्लं बिथांमोननि खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो दरं जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि मुस्रि गजेन हाजवारि बिथांजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो बिबार बावनायाव बाहागो लाफायो आरो बड'फानो बिबार बावनाय हाबाफारियाव बिबार बावजेनो मुस्रि बिरसन हायनारि बारग' लेङाइ आफादगिरि एबसु। बायदि बायदि गोबां हाबाफारिनि गेजेराव फुंनि 11 रिंगायाव सावरायमेल जानानै थाङो। सावरायमेलखौ खेराइ मोसाखावरिफोरनि मुंसे खेराइ मोसानायजों जागायजेननाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि रिंसार मुसाहारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। रौतायाव आगंजार गामि बाथौ आफादनि रुफाथि फोरबो फालिथाया 28 डिसेम्बरनिफ्राय जागायबाय। रौता बियाब आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद लोगोसे आगंजार गामि बाथौ आफादनि रुफाथि फोरबो फालिथाया आगंजार गामि बाथौ थानसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 28 डिसेम्बरनिफ्राय जागायबाय। थानसालि आरो जथुमाथिलिनि थारनाय, गाहाय दरखं बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय, रुंसारि सम्बार बसुमतारी गोसोखां बुलुर बादायनाय, बाथौ आनजाद, फादिराम दैमारि गोसोखां जिरायसालि बेखेवनाय, लखिन्द्र बर' गोसोखां जौसां बेखेवनाय बायदि बायदि आयदाफोरजों 28 डिसेम्बर 2018 खालारनि हाबाफारिया जोबनानै थाङो। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला रायदाव आफादनि आफादगिरि जातिराम बसुमतारी बिथाङा गाहाय दरखंखौ बेखेवो। लाइलांपारा गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मुस्रि हेमन्त स्वर्गियारि बिथाङा रुंसारि सम्बार बसुमतारी गोसोखां बुलुर बादायलायनायखौ बेखेवो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। जालांनाय जथुमायाव खमैबो 1000निख्रुइ बांसिन रायजो राजाफोर बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों रौतानिफ्राय निरन्जन बर' बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेटिनि आरो मालिभिटा फोनांजाबनाय लांकार दैसानि दालांनि खामानिया थांनाय 25 डिसेम्बरनिफ्राय जागायजेनबाय। थांनाय 18 अक्ट'बर 2018 खालाराव 14 नं निसिमा बिटिसि कन्स्टिट्युएन्सि TCLCC नि मानगोनां चेयारमेन मुस्रि जेम्स बसुमतारीनि नुजाथिनायाव मानगोनां टुरिजम मिनिस्टार मुस्रि चन्दन ब्रह्म बिथाङा लुफुंजानो गोनां दालांनि लाइ खुन्थाखौ गायसनदोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला लुफुंजानो गोनां दालांनि खामानिया बर्डार एरिया डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि जोहै जागोन। लुफुंजानाय दालांनि साखाथिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दैज्लांनि समाव लांकार दैसाया हान्थियारिफोरनि हान्थिनायाव जोबोद जेंना होयो। बेखायनो बे दालांनि खामानिया जोबोद मोजाङै आरो थाबैनो मावफुंजागोन होननानै मोजोमसे सिमां सुजुदों जायगानि हान्थियारि रायजो राजा बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम बुथुमनानै दैथायहरदों चिरांनिफ्राय रहिम बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दिल्लीयाव बदरुद्दीन आजमलनि गाज्रि आखु दिन्थिनायनि हेंथायै प्रतिबाद खालामदों। बावैसो आसाम हादोरसानि राजखान्थि हान्जा AIUDF नि दैदेनगिरि बदरुद्दीन आजमल बिथाङा खौरांगिरिफोरनि फारसे गाज्रि आखल दिन्थिनानै खौरांगिरिफोरनि गोसोआव दुखु होदों। बे जाथायखौ लानानै दिल्लीयाव थानाय प्रेस काउन्सिल अफ इन्डियानि मावख'नि सिगाङाव माखासे खौरांगिरिफोरा आजमल बिथांनि गाज्रि आखु दिन्थिनायनि हेंथायै प्रतिबाद खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों।
गोदानै बेखेवजानाय बगिबिल दालांआव जाब्रबथायाव सासे गथ'आ गोब्राबै जोखोम जादों। बावैसो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बेखेवलांनाय हादोरनि बयनिख्रुइबो गोलावसिन दालां बगिबिलनि सायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। केमेरायाव सेबखांजानाय नुथाय बायदिब्ला बगिबिल दालांजों गंसे खारबाय थानाय टाटा सुमोनि गारिनि सिगांजों सासे 9 बोसोर बैसोनि कौरव बरा होननाय सासे हौवासाया लामाखौ बारस'नो नागिरनायावनो बे जाथाया जानो मोनो होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला कौरवखौ डिब्रुगड़ दामानिस नार्सिं हमनि आइसिइउआव दोननाय जादों। बाक्सा जिल्लानि जपादं नयाबस्ति बागानपारा ओनसोलाव मैदेरफोरनि गाग्लोबनायाव गोबां न' बां खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरनि जिउ खहा। थांनाय 28 दिसेम्बरनि खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादं नयाबस्ति बागानपारा ओनसोलाव गोबां समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरफोरा सुबुंफोरनि न' गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंनि अबथिरायै जिउ गोमानाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। दुखुनांथाव खोथाया बेनोदि बे ओनसोलनि पुलिस आरो हाग्रामा बिफाना रायजो राजाफोरखौ जेबो रैखाथि होनाय नुनो मोनाखै होननानै जाथायजों जर्जरा जानांनाय सुबुंफोरा फोरमायो। बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बेखौनो लुबैदों दि बिथांमोना जेबो खहा जानाङा आरो मैदेराबो जेबो खहा जानाङा आरो जेरैखि जाया मैदेरखौ रैखाथि जायगायाव होना हरनाय जाथों। गोबाव समनिफ्रायनो मैदेरनि दावराव दावसियाव हरखाबै सोरबा सुबुङा मैदेरखौ माबाफोर खालामफ्लाङोब्ला ओनसोलनि सुबुंफोरा जेबो दाय जानाय नङा होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय रबिन रामसियारि आरो बाक्सा पाखामारानिफ्राय धर्मेश्वर बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बोहैथि दाननि थांनाय शुक्रबाराव जनाय पुलिस थानानि सिङाव थानाय आसा होननाय गंसे हटेलाव अर नाङो। थांनाय 28 दिसेम्बर खालाराव जनाय पुलिस थानानि सिङाव थानाय आसा होननाय गंसे हटेलाव बेलासेनि 1:10 रिंगायाव हरखाबै अर नाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला जनाय पुलिस थानानि सिगाङाव थानाय अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जाफुबाय थानाय समावनो फैनानै अरखौ खोमोरनो हायो। अदेबानि अर नांनायनि जाहोनखौ मोनथिनो मोननाय जायाखै। खामनाय जाथायाव मुवा बेसाद खहा जानायनि अनगायै जेबो जिउ खहा जायाखै होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों जनायनिफ्राय बिश्वामित्रा मुसाहारि बिथाङा। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि बोसोरसालिया जथुमायाव आबादारिनि सावराय मेल। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंजानाय 44थि बोसोरसालिया जथुमायाव थांनाय 28 दिसेम्बर खालारखालिनि हाबाफारियाव आबादारि सावराय मेल आयदाया जानानै थाङो। सावराय मेलनि आयदाया जादोंमोन आबाद आरो लोब्बा आबादनि गेजेरजों आबादारिफोरनि आरजिनायखौ माबोरै बांहोनो। बे सावराय मेलखौ कालेक्टिभ फार्मार्स अर्गेनाइजेशन फर एग्र' इकनमिनि चीफ कन्वेनर मानगोनां मुस्रि नेरखां खाख्लारि बिथाङा बेखेवो आरो कालेक्टिभ फार्मार अर्गेनाइजेशन फर एग्र' इकनमि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि चीफ कन्वेनर मानगोनां मुस्रि बुद्धिराम बर' बिथाङा आफादगिरि मासिखौ लानानै आफादखौ सामलायलाङो। आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि जरहाटनि बिबुंगोरा मानगोनां डक्टर गौतम सैकिया बिथांजों लोगोसे गुबुन 2 सुबुंफोरा फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।